फैबाय तिनी खुलाय चाम्पा आरो बीजेपी जनजाति मोर्चानि जनरल सेक्रेटारि बिपिन देबबर्मा फायै जेसिनी बोबाग्रानि साकाओ जेकक सिलचामानि जेसिनी थानसानि मानिनो तुई जेकक सामानि अकक न आं टोटली चाजागलिया एकदम नासले जाखा बोताम साका बोबाग्रानो राजबारी तंगे प्रेसमिट खायखाय थानसा हिनै साव थानसानि सुप्रिमो प्रेसमिट खायखाय थानसा साइ दंगो याखाय थानसा खलाया थानसा साबो खलाय दं आबुनि क्लियरिफिकेशन आं दिनान थांगै दं गाहाम काय खोनादि बिपिन देबबर्मा दिनै आं नन साना नायो गुबुनि कन्स्टिट्युएन्सिनि कक आं दिनै नन साग्ला आं दिनै सानाय नाइन हाल हाल आश्रामबारि जे कन्स्टिट्युएन्सिनि कक नन आं सानाय 1st of April वेस्ट लाम्बो आं दिनै सानाय थाइ दं गाहाम काय खोनादि बिपिन देबबर्मा वेस्ट लाम्बो 1st of April जे नंनि बीजेपी नि कैंडिडेट अनंत देबबर्मा लाई थानाय 2021 नो बुझे समय कन्टेस्ट खालायफ्रु वेस्ट लाम्बोनि जे पब्लिक रक न गोबांमा कमिटमेन्ट रिजाक गोबांमा प्रमिसेस खायजाक ब थामानि हि खानावै वेस्ट लाम्बोनि जे पब्लिक रक बन सुंनानै हिनै बिनि गारि न कासुनान बा मुथांनान नायख्या आबनो नासले जागै निनि नरकनि बीजेपी नि कैंडिडेट अनंत देबबर्मा डायरेक्ट लाठीचार्ज खालायरिका नट लाठीचार्ज इवेन टियार गैस बो करिका भाइगा करिका साइदमान काइसा टियार गैस कगनानि फायर खायनानि 45 डिग्री बा 60 डिग्री वो कगनान नांगौ नंनि पुसिजा पुलिस रक ताम खायगा साइदमान डायरेक्ट बरगनो नाहारि कखा याथेगो बखरगो खाख्लाबो खरकसा ताकुनि ताकबो खुंजु उकलक फाटिजाक खुंजु खनाया ताकबो ट्रिटमेंट चलि दङ जिबियो तंखा 5 days ताबो नगो फाइगा नगो फाइते बारि होय ताबो बिनि खुलायो ट्रिटमेंट चलि दङ जुदि आं ताताल साकाय थांनायदि नों जुदि थांमै आंगाय निनि बीजेपी नि बरनो रहदियासि त्रिपुरा राज्यबो कोनो जागा टियार गैस फायर खायजागिया कोनो जागा लाठीचार्ज खालायजागिया 9 हाल हाल आश्राम बारिओ नरंनि बीजेपी नि कैंडिडेट अनंत देबबर्मा लाठीचार्ज खालायरिका आबो दा नंनि सबका साथ सबका विकास आबो खे तां साया नं आबो सिमिया साल कथां हर कुथुगो बिग बसाय थुलाय तंमानि हर कुथुगो नंनि पुसिजा पुलिस रक दगा लाथिरिवै रिकरिखे रमित लांखा आबो दा नंनि सबका साथ सबका विकास आबो तो सुंसाया ताकबो खरकसा बुमा जे खुंजु फाटिजा गुगलगो अ बुमानो साल कथां फायै रिकरि साया सिबि कानिवै नंनि पुसिजा पुलिस रक रमित लांखा अ बुनो तलांमानुगै अ बुमानि बुमा खरकसा बुरिसुक प्राय 85-90 इयारनि खरकसा बुरिसुक बनो माना खायथानि नंनि पुलिस लाथिरुवै दागार खिगलाय खलांगै ताव बिनि यांनि बेकरें बायजाक आं तिनि खोद बाय थांनाय फैयो गनो नाना थांगै ताव बिन ट्रिटमेंट चलि दङ आबो दा नंग सबका साथ विकास आबो दा नरक कतर साइ दं बोबागार नुपरखाय जों साना नायाब्लेना आनि नग खोद बाय थां आनि नग बुथ अफिस नंनि बीजेपी नि गुन्डारक फायै आनि सेरनो सिलाय सुरबका तालगावो आबन फरे 4 राउंड फायर खायका पुंगानि फायर खायमानि गुलिनि बक्लाब मानखा पुलिस रक फाइटलां फायका आं एफआईआर फाइल खालायका ताकबो कुनो एक्शन नाजागिया तामबागय आइन किनदंनि बागै सिमिनो पुलिस किनदंनि बागै सिमिनो आबो दा नंग सबका साथ सबका विकास आबो खे तां साया सुंतो साया इसी बुझिखा कतर आसुकता सादी पार्टी तिनी तंनाय खाना पाइनाय पार्टीनि दापट बाय पार्टीनि फान बाय आसुक कतर सामानि चाया बोबाग्रानि साकाओ कक सानानि सेकां बोबाग्रानो हामजाकनाय रक बोबाग्रानि बागै थुइबो मानो बोबाग्रानि बागै थुइबो नायै मानो आबन बागै बोबाग्रानि साकाओ कक सानानि सेकां आं ननो रिक्वेस्ट खायो किचा वानसुक बुजियो कक सादी ति प्रमथानि जे सालिदानो फनो जे साकक सादी
जों को नंगजागया किन्तु बोबाग्रानि साकाओ आमहाय कक सागाय जों कुन दिनो फानो माफ खालायमाया आबन बागै जों पिच एंड हारमोनी जों नायो त्रिपुरा राज्योआव जों काहाम खुलुं तंना मुसुंगो कारण मन ओ जे ताबुक जे टीटीएलसी नि जे जनरल इलेक्शन मो जनरल इलेक्शन बीजेपी निंगथुन आईपीएफ निंगथुन त्रिपुरा मो थानिंगथुन बाथानाय जों जतनो त्रिपुरा सा बुकुंबारा बुइनायो जों बुकुंबारा मो जराव चबां लायथुन किन्तु आं चबा नाया सिनि बोबाग्रा चबा नाया आबन बागैनो बोबाग्रा थानसा हिनु साइ दंगो नंनि जे पुसिजाक पुलिस ते गुन्दारक बरक सि जतन साइ बैलेंस खलाय दंगो कुन दिनो त्रिपुरा मथा सिगां कुन दिनो बैलेंस खलाया बैलेंस जदि खलायनगाय बैलेंस नि जवाब सि रिउ त्रिपुरा मथा आबन बागै आं सिनानो सानाय बेसि निनि जे पुसिजाक पुलिस रनो हरदि बरो नगा थाङै दका लाथिरि हाबुनानि आबरक स्टप खलायदि नंनि चीफ मिनिस्टर नो सावै बुजिखा जे नंनि गुन्दा पुसिजाक सिलायथि गुरुंनाय रंनो सादियासि सालकादां बेगप सिलायदाय गुरुंलाय दंगो आबरक स्टप खलायदि नोंतामसा 17 तारिखो चेन्नाइ बागै सुंगामा हाके खलाय दंने 17 तारिखो साबो चेन्नाइ चेया आबो तो 17 तारिख नि दे चिकक सानाय किन्तु सुंगाबोले कायसा कॉन्फिडेंट दंगो 17 तारिखो त्रिपुरा मथा खप्लायनाय बीजेपी पार्टी हारिनाय नोंतामसा जे आमाहाय खलायनाय रंनो हा बिसिंनिबा पाताल बिसिंनिफा न दुतुक कारिनायनि साव जोंबो रुतुकना रंहायसि जोंखाय पातालिया जोंखाय मंगल ग्रहनि फानसि रुतुक कारिमाना जों आबन बागै जों नाया कोनो वालाय कायजानाया जों काम करंखाय तंगानायो नोंबो निनि पुलिस ते निनि गुन्दारंनो सामलंनो चेष्टा खालायदि ते बोबाग्रानि साकाओ कक्सि जानानै आबो स्टप खालायदि आबन आन निन हाने आनि रिक्वेस्ट दंनाय बायथो गाबोन छानाय नों काम करं तंथुन ते कपलायं थुन आं नायो खरकसे नोंबो त्रिपुरासा नोंबो पासंना मुसुंना हायपनो पास दां नों याबो तो पब्लिक सिननो निनो जवाब दिनाय सो आबन बागैनो लास्ट म कोन सावो बोबाग्रानि साकाओ आमदे हे कक सानान सिगां किचा वानसु बुजे कक सादि नों तिनि जे कक सामनि आबो नां टोटली साजागलिया टोटली नासलेका